गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बाक्सा जिल्लाखौ बुखावना गोदानै तामुलपुर जिल्ला एबसुखौ दाफुंबाय। गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ मोननो हायो सारंगिया दखरा एबसुनिफ्राय पानेश्वर नार्जारी आरो गाहाय नेहाथारि बिबानखौ मोननो हायो तामुलपुर दखरा एबसुनिफ्राय अजित बर' बिथांमोना। चिराङाव थांनाय मोनायाव फिन गुलि गावनायनि जाथाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं दाखिनगाव लामायाव सासे साधारन सुबुंखौ माखासे दुथां सुबुंफ्रा होसोथा आथिङाव गुलि गावना जोखोम खालामना गालाङो। जाथाया मोनानि 11 रिंगासो समाव जायो। गुलि नांजानाय बेन्जामिन बसुमतारिया फोरमायनाय बायदिब्ला गुलि गावग्रानि मुङा मिहिमिया। बेजों लोगोसे गौरां आरो रायलां साथाम मानसिखौ गोदान एनजिअ मावो होनना मिथियो आरो गुलि गावग्रा मानसिया बेंटलाव थायो होनना फोरमायो। दाय गैयालासे आंखौ आथिङाव गावना गालाङो, गुलि गावखांना दाबसे जायगायाव गारना गालाङो होनना फोरमायो। न'खरनि मानसिया खौरां मोनना चिरां जिल्ला काजलगाव थानाय जोहोलाव सोमला बसुमतारी सरकारि देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। गुलि नांजानाय बेन्जामिन बसुमतारीखौ 3 नं थाइखा जरानि होनना मिथिनो मोन्दों। फारसेथिं चिरां जिल्ला हाग्रा बिफाननि डिएफअ पारमानन्द पाटगिरिया बुंथियोदि थांनाय साननैसो सिगां माखासे सेंग्राफ्रा रुनिकाटा हाग्रा बिफाननि मावख'आव फैना दाउ होफैदोंमोन। मैया मोनानि जाथाया हाग्रा बिफाननि मावसुमाफोरनि गुलि गावनायावसो बेन्जामिन बसुमतारीया आथिङाव नांजायो होनना फोरमायो। दायो बिनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि सिङाव क'क्राझारनि हाब्रुबारियाव गोथैसालि लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उलसन हास्ता बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लायो क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि चेयारमेन प्रतिभा ब्रह्म बिथाङाबो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। रायजो राजाफोरनिसिम गाहाम खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि सोहोरनि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सिन्थाखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाम सावस्रि समाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिन बायदि बायदि मोननाय गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना गोजौनि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला 9678121558 जानबुं नम्बराव आबुं खौरां लाहोनो हागोन। आसाम अरुणाचल सीमा ओनसोलनि माजबाटनि 2 नं सिखारि दांगायाव फिन हाथियार बोखांदों। अरुणाचल सीमानि 2 नं सिखारि दांगायाव हरनि समाव सिग्रोमनाय सोलिदोंमोन। हायाव फबना दोननाय थासारिनिफ्राय गंनै हाथियार बोखांनो हायो। संदाननाय समाव बोखांनो हायो गंसे रासियाव बानायनाय AKS-सेमि अट'मेटिक राइफल आरो गंसे पिस्टल, 43 गर राइफलनि गुलि, 12 गर पिस्टलनि गुलि। हरनि 1:30 रिंगायाव उदालगुरि जिल्लानि एडिशनेल एसपि आचार्य जीवन बरुवा आरो जयति प्रसाद पेगु आरो माजबाट थानानि असि राजीव गहायनि दैदेननायाव सोलिदोंमोन बे संदाननाय अभियाना। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया थाबैनो बिटिआरआव सोसन जासिगोन। बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा। सा टिकियाजुलि दखरा एबसुनि 15 बोसोर सोलिया जथुम्मायाव बाहागो लानानै बिटिआर सीमा आयगनि सोद्रोमा खोरोमदाव औवारी बिथाङा बुंथिदोंदि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया गोख्रैनो बिटिआरआव सोसन जासिगोन होनना। दानिया फैदो जोबथा खौराङाव। ड्राग्सजों लोगोसे 4खौ हमदों। दासान्दि आसाम पुलिसआ ड्राग्सनि हेंथायै गोख्रों नोजोर होगासिनो। काछार पुलिसआ गोख्रों नायबिजिरनानै गोबां बिबांनि गासै 2 लाख जाबा टेब्लेट 20 पेकेटआव सोनानै ट्राकआव दिखांना लाबोनायखौ हमदों। लोगोसे 4 दायनिगिरिफ्राबो हमजादों।